Sanjanaखौ फिन खनसे बरायफिनबाय आंनि Sanjanavlog चेनेलाव। So guys, दिनै आं कलेजाव थांनो नागिरदों आरो कलेजाव मा होनो फ्रेसार्स दं दिनै ओमफ्राय जोंखौबो इनभाइट खालामदों आरो स' बेयावनो थांनो नागिरदों सिंगारबो फैगोन आरो मौसम सिंगार फैगोन ओमफ्राय दा जों बेवहायनो थांनो नागिरदों स' नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनोसै जा हायो एसे देखायलायनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दिनै गासिबो लोगोफोरखौ फिन खेबसे लोगो मोनफिनसिगोन आरो कलेजाव गासिबो बिराद गोबाव जाबायमोन ना लोगोफोरखौ नुयैया स' दिनै नुजोबफिनसिगोन स' थ' बिदिब्ला थांबाय थानोसै मोनफैबाय गाइस आं हारसिंसो गाइस प्रग्राम सोलिगासिनो ओमफ्राय दा आं दा प्रग्रामाव थांनोसै लिंहरजानाय सार नोंथांमोन लोगोसेयैनो जोंनि बे तामुलपुर डिग्री कलेजनि प्रिन्सिपाल सारजों लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट ভাল প্ৰতিষ্ঠিত ব্যক্তি শিক্ষিত ব্যক্তি হিচাপে নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে মই কলেজখনলৈ পঠাইছোঁ বহু ল'ৰা ছোৱালী বা বহু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাক দেউতাক পিছত স্বাধীনতাৰ ৭৫ বছৰ হৈ গ'ল Hi guys, नै जों जिरायनानै दङ guys मिस्टि जाखांबाय जोंहा मिस्टि सिंग्रा जाखांबाय कलेजाव ओमफ्राय एसे लेक्सार होगासिनो सारमोना ओमफ्राय जों खोनासंनो बरिं मोननायखाय दसे बेरायफैबाय ओमफ्राय दा सिंगाराबो मोनफैथ'वाखै नालाय मोनसे गायबा ओमफ्राय दा सिंगार फैबाथाय दसे थांलायनोसै मोसाखावनो ओमफ्राय जों सानै बेरायफैबाय बिराद गरम guys man pasan kali-kali guys
Merry Christmas in the Vagina, and the Goni, Hello guys, खोमसिलायबायनो जोंना फ्रेसार्सआव फैनाया ओमफ्राय सिंगारबो फैदों दासिनाव थांगासिनो नै थाबायनानै गारि नेहैबावनोसै गारि मोनाबाथाय मा खालामगोन थाबाय थांनांसिगोन न'आव इमान गोजानाव नै बिसोरनो लेट खालामदो बिसोरनो मोसानानै आंखौ हर खालामबाय लिंबाबो मोनाखै आं बिसोरखौ बिराद मोसाखाबाय बिसोरो आंसो मोसायासै लाजिनानै ओमफ्राय नै खोमसि होबाय बिसोर आंखौ न'आव थांनो दा गारि मोनगोन मोना थानोसै गारिखौ नेहैग्रोनोसै स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट